FIFA वर्ल्ड कपनि गेलेनाया दासान्दि गोनांथार मेचआव सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो गोख्रोंसिन गेलेनानै आरो खाफाल गोनाङै देरहाना थोंजों सेमिफाइनालाव सौहैनो हाबाय आर्जेन्टिना आरो क्र'एशिया हानजाया। काटारनि माखासे स्टेडियामाव थांनाय माखासे साननिफ्रायनो सोलिबोनाय FIFA वर्ल्ड कपनि गेलेनाया बे समाव क्वार्टार फाइनाल राउन्डआव सोलिगासिनो दं। अदेबानि थांनाय हरनि समाव वर्ल्ड कपनि क्वार्टार फाइनाल मेचखौ ब्राजिल आरो क्र'एशिया हानजानि गेजेराव गेलेयो। नाथाय बे मेचखौ पेनाल्टि शुट आउटनि हेफाजाबाव क्र'एशियाया 4-2 गलनि फारागथियाव ब्राजिलखौ फेजेननो हायो। जाहोनाव जेननायखौ लानानै नेमार आरो हानजानि गेलेगिरिफोरजों लोगोसे ब्राजिलनि गोबां अनसायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैनायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं 5थि खेब देरहानाय ब्राजिलखौ फेजेननो हानानै वर्ल्ड कपनि सेमिफाइनालाव सौहैनो हानायजों क्र'एशिया हानजाया गोबां रंजाखांनाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं वर्ल्ड कपनि क्वार्टार फाइनाल मेचखौ गोख्रों गेलेनानै देरहानो हादों लियनेल मेसिनि दैदेननाय आर्जेन्टिना हानजाया। गेलेनाय समाव 2-2 गल जानानै जोबथायाव पेनाल्टि शुट आउटनि गेजेरजों आर्जेन्टिनाया 4-3 गलनि फारागथियाव नेदारलेन्डखौ गोब्राबजों फेजेननो हायो। लियनेल मेसिनि सोमोनांथाव गल होनायनि हेफाजाबजों क्वार्टार फाइनाल मेचखौ देरहानानै आर्जेन्टिनाया दायो सेमिफाइनालाव सौहैनो हाबाय। FIFA वर्ल्ड कपनि सेमिफाइनाल मेचखौ फैगौ 13 डिसेम्बराव आर्जेन्टिना आरो क्र'एशिया हानजानि गेजेराव मोगा-मोगि गेलेगोन। थारैनो बे खेबनि वर्ल्ड कपनि ट्रफिखौ सोर बबे हानजाया देरहागोन बेखौ फैगौ समनि गेलेनायासो फोरमायगोन। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।